हेल' लोगोफोर, आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों खान्थाल जाबा आथा नाङो। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों सिम्पुल, आजिर, मिथिसार, अनामिका, खोरोमदाव, ग्रफ, कनिता बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय रयेल बड' प्रडाक्शन हाउस चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।